मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन बिथांमोना सरकाराव फैनानै बुजि मोनदोंना प्रमद बर' सार मिथि मोनदोंना दासो हमदांनो हादोंना नोंथाङा मानि खारनाव दिनै नोंथांनि स्किमा जब्द जादों मानि खारनाव दिनै बेफोरबायदि जानो गोनां जादों फोरोंग्राया सोर प्रमद बर' सार फोरोंगिरिया सोर बिपिएफखौ बेफोरबायदि इयुनाव जोंखौबो खालामफिनथों होननानै लामा दिन्थिना लाग्रोग्राया सोर नोंथांमोनानो नङा होमबा बिदिखौ जुजासना रायजो राजाफोर बिनि उनाव जा अनजलि दैमारि मेडामा जिथुनाखि जोंनि डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि अर्थात फाउन्डार एनडिबि सारनि बे सिस्टार बिनानाव अनजलि दैमारि मेडामा मा बाथ्रा बुंदों बर' हारिनि थाखाय मोजाङै गोसो होनानै खोनासंना लाबानो जाबाय Many youths were killed in fact encounter. बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारि सारिखौ बेखौनो बुंदों जे जिथुनाखि बिथांमोनहा प्रमद बर' सारमोनहा बा इउपिपिएलआ सरकाराव थाबाय थानाय समाव जि स्किमफोरखौ बा जि खामानिफोरखौ मावनो थाखाय थिरांथा लादोंमोन बा खोथा लादोंमोन दिनै बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लोगो अर्थात हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथां हाग्रामा महिलारि सारा सिटआव जिरायफिननो मोननाय लोगो लोगो बिथांमोननि स्किमफोरखौ दाननानै होजोबदों होननानै मिथिबायना बेथ' एसे दुखु गोनां बाथ्रा नंगौ नाथाय बदला बदली होनदों बदला बदली जादों मारैहाय नोंथांमोनहाबोथ' इउपिपिएलआ मोनसे समाव हाग्रामा महिलारि सारनि मावनो लानाय थिरांथा लाखाजोबनाय मावबाय थानाय खामानिफोरखौ जब्द खालामना होदोंमोन स्टप खालामना होदोंमोन बिथांमोननि रां रुफा गोबांथार खहा खालामना होदोंमोन गोबांथार नुकसान खालामना होदोंमोन आरो कौटि कौटि बा हाजार हाजार थाखा नङा होमबा लाख लाख थाखा दिनै बिनिनो फिननाय जानानै फैफिनदों फिन इउपिपिएलखौ बिपिएफआ सरकाराव फैफिननाय लोगो लोगो इउपिपिएलनि खामानि मावनो लानायफोरखौ जब्द खालामना होनाय दा बेफोरो बदला बदली जायो मानो जायो जोंनि बर'फ्रा नायलायनो हाया गावजों गाव एना एनि दिनै सिगांथार समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ दोलोआ सरकार सालायबाय थानाय समाव गोबांथार मानसिफ्रा खामानि दामानि मोननानै सिखा बाखा मोननानै कन्टेक्ट मोननानै मावदोंमोन बे मावबाय थानायखौ इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो 2020 मायथाइनि उनाव जब्द खालामना होजोबदों स्टप खालामना होजोबदों बे फेलें खालामना होजोबदों मिथिबायना बेखायनो दिनै इउपिपिएलखौ बिपिएफआ फिन बेबायदि खालामफिनदों बेखौ सोर फोरोंदों होनना बुङोब्ला बुंनो थाङोबा इउपिपिएलआ फोरोंदों इउपिपिएलआनो फोरोंबाय माने बिपिएफनि मानसिफोरखौ नाथाय बिपिएफआ खिजानि बेफोरबायदि मावनाय नङामोन दा नोंथांमोनहा मानो लामाखौ दिन्थिना लाया जुदि नोंथांमोनहा बै समाव 2020 मायथाइनि उनाव बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव नोंथांमोना सरकार जाखांनायनि उनाव बा पावाराव फैनायनि उनाव बिपिएफनि मावनो लानाय आद्रा खामानिफोरखौ नोंथांमोना मावफुंनानै होनायमोनब्ला बा बिथांमोननि थिखादार बिखादारफोरखौ नोंथांमोना खाबु होनायमोनब्ला खिजानि दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाथायखौ जों खोनाफिननो मोननाय नङामोनदां आं बेखौसो सानो दा नोंथांमोना रायजो राजाफ्रा सोर मा सानदों आं बेखौ बुजिया नोंथांमोना मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सआव अरायबो खुला आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायना लाबानो जाबाय अलाव होनानै जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांमोननियाव थाबनो सहैनो हायो आरो नोंथांमोना नायनानै बेफोरबायदि शेयार खालामलायनो हायो दा बेजों लोगोसे जोंहा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि सिस्टार अनजलि मेडाम अनजलि दैमारि नङा होमबा बिथांजोआ गोबांथार बर' हारिनि थाखाय खोथा बुंदों बेखौ नोंथांमोनहा नायनानै लायोबा रोखा रोखा बुजिना मोनगोन दा बेनि खारनाव अनजलि दैमारि मेडामनि खारनाव नोंथांमोनहा हायोब्ला दिनै बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होलायबानो जाबाय दा बै प्रमद बर' सार आरो बिटिआरनि जिथुनाखि दा उन्दुनानै थानाय सरकारनि सायाव एसेबां बाथ्रा बुंनांगौथ' माथो लाब दंबावो नङा होमबा बिथांमोनहा इउपिपिएलआव प्रमद बर'आ जानो हागौ मोजां खामानिखौ मावदोंमोन नाथाय बिनि राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड आखान्थिफ्रा माने गाज्रि खामानिखौ मावलांबाय जेरै मोनफ्रोमबो पार्टिनि माबानि गेजेराव थायो दिसुन बेफोरबायदिया राइट आरो लेफ्टआसो पार्टिखौ गाज्रि खालामखायो आरो दैदेनगिरिखौ गाज्रि बरनाम होखायो बेखौ आं मोजाङै मिथिखागौ आरो नोंथांमोनाबो मिथिगौ नाथाय मिथिनानैबो मिथिबायदि नोंथांमोना थायो आरोखि सिरियै नाथाय जथेस्थ' दैदेनगिरिफोरखौ सालायगिरिफोरखौ गाज्रि खालामग्राया आगदा आरो आगसि आखाइफ्रासो गाज्रि खालामो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ जों गाज्रि होनना बुंनो हाया मिथिबायना हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय मानसि आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोनाय मानसि दिनै बिथाङा बर' फिसाफोरनि थाखाय इयुन फिउचारनि थाखाय माबा मोनसे जागोन होननानै आखाइ थिखोनायनि उनाव बिथाङा दिनै बिटिसिखौ सालायगासिनो 17 बोसोर अब्ला हाग्रामा महिलारि सारा मानि थाखाय गाज्रि जाखो मानि थाखाय गाज्रि जाखो बिथाङाबोथ' मोनसे सुक्ति लाना फैदों नङा होमबा नाथाय बिथांनि सुक्तिया सुक्ति बायदियैनो फैबावदोंसो नाथाय जोंहा प्रमद बर' सारा सुक्तिखौबो थगायदों मारै होनना बुङोब्ला बड'लेण्डनि मुङाव बिथाङा हाजार हाजार बर' फिसाफोरनि थैलांनानै दिल्लीयाव फानहैबाय दिनै न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै होख्राव होबाय दिनै न' रेस्ट न' बड'लेण्ड होनना होख्राव होनायनि फिथाइखौ जों मा मोनखो बिटिआरसो मोननानै फैबाय बिटिआरसो नङा होमबा बेजोंथ' सन्थुष्ट रायजो राजाफ्रा गोजोननाय गैखाया जथेस्थ' गोबाङैनो बेखौ मिथिखागौ बयबो रायजो राजाफ्रानो जोंनो नांगौमोन बड'लेण्डसो नाथाय जों दिनै बिटिआरसो मोनदों जोंहा बेवहायनो गोजोननाय गैखाया आरो गोबांथार जायगाया बेफोरबायदिनो थालांदों दिनैसिमबो सोसनजानो होननानै थालांनानै दङ इमप्लिमेन्टेसन
प्रसेसआव दं माबायाव दं बै प्रसेसिंआव दं बेफोरबायदिनो बुंनानै थगायजागासिनो दं आरो जों रायजो राजाफ्रा दा नेक्स्ट ब्राब्रायनो जुदि उननि समाव इउपिपिएलआ फैफिनबायोब्ला मावफुंगोना मावफुङा बेखौथ' नायफाtta थ' जाय हक लोगोफोर आं बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायनानै निस्सय मोजां मोनब्ला कमेन्ट सेक्सनाव मा सानदों फोरमायहरदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होलायदो थेंक इउ सो माच इलेक्सननि थाखाय इउपिपिएलआ प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन बिटिसि सरकारा मोनसे डेम'क्रेसि नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जगारजोब्बाय बे बेलायाव बेफोर बाथ्राखौ बिपिएफआ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ बिपिएफआ जोबोद खम बुजियो आरो बेनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि गाज्रि थासारिफोरा जायो दा नंखायनो इउपिपिएलआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा गोबां दालां गोबां फरायसालि गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जे रिजाल्ट जाबाय बेयाव सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-19 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों दा बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो इउपिपिएलआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन टंला समष्टियाव जाबाय नामा बिजाथिखौ जोङो जोंनि जे 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै जिखिनि जोंहा एमएलएफोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो खिन्थु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिग खालामदों बिटिसिनि बाहेरावबो माखासे सिटफ्राव एमएलए सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टी दानायनि बाथ्राखौ इतिमध्ये माखासेया फैनानै रिक्वेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरजों थागोन बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कोर्स अफ एक्शन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन Respected Chairperson, it is my great pleasure to be here and represent the indigenous Boro people from the northeast India. Boro is the single largest indigenous community in the entire region of the northeast India. But they are politically deprived, economically subdued, and socially backward. For ages, Boro people have bore the brunt of suppression and oppression of dominant and advanced group of people. Therefore, to live with dignity and honor in their ancestral land, the Boro people have been fighting for the right to self-determination. This has led to gross human rights violation committed by both state actor and non-state actor. Our young population has suffered immensely due to conflict situation. Many youths were killed in fact encounter, and many were maimed for the life, along with women stigmatized with sexual exploitation. Respected Chairperson, Boro people have been engaged in democratic as well as armed movement for their rights, political rights, social rights, economical and cultural since independence of India 1947 and prior to it. But it has gone unheeded till now. These rights are enshrined in the UNDRIP or UNDRIP
in clear terms. The National Democratic Front of Boroland and all Boro Students' Union are now engaged in peace-seeking for political solution of vexed Boro issues. But the insincerity of Government of India is evading solution, further aggravating the situation in Boroland. These situations create a fertile ground for human rights offenders. Few recommendations. The government must recognize the indigenous people of India and restore all the rights as per UNDRIP. The government and other agencies must work to respect and restore the culture and language of indigenous Boro people. The government should protect the land and indigenous and tribal people. The government of India must find amicable solution to political issue of Boro people without delay. The government must not only make the education free and compulsory, but also must